हितेश बसुमतारी खेबसे दल सोलायखो PCDR आव थांबाय UPP आव थांबाय BPF आव फैफिनलायबाय दिनै BJP थांहां मा थांहां दिनै UPP आव थांफिनलायबाय दा बेफोरबायदि मोख्रा दालाय थु दालाय बारस्लायग्रा नङा होमबा बेबादि नेता आरो खाम्फा बरगयारिखौ बुंदो बिथाङा गावनि जायगायावनो बिथि गैया कुनु मते खेबसे देरहाबाय इलेक्शनाव 2010 आव 2005 आवथ' उइदाउट कन्टेस्ट देरहादों आरो कुनु इलेक्शनाव देरहाफेरनाय गैया कुनु MLA आव देरहाफेराखै कुनु MP आव देरहाफेराखै दा बिथाङा गावहानो जेबो बिथि गैया दिनै बिथांखौ लांनानै फेसेवहैनोसो नागिरदों प्रमद बर'आ दिनै बिथांनो टिकेट होनो जायगायानो गैया जाहैबाय भेरगाव डिस्ट्रिक्ट पार्टी डिस्ट्रिक्ट आरो बे भेरगाव ब्लकआव हासारा प्राइमारियाव जे वार्कार्स मिट जादों बेहाय स' मोनसे प्राइमारियावनो दिनै वार्कारफ्रा दिनै ओंखारबोदों जोबोद गोजोनथाव बाथ्रा जों मिजिंथिनो हायो फैबाय थानाय बिसायख'थियाव बे भेरगाव जिल्लानिफ्राय जोङो खमायाव 7 देरहालांगोन बेखौ जोङो खौरां मोननाय जादों खोब गोजोननाय मोनदों आरो बेबादिनो जोंनि पार्टीनि स्पिरिटआ थाबाय थागोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जों मोजां रिजाल्ट खालामगोन बेनिफ्राय जों मिथिनो हायो दिनै जेरावबो जयनिं हाबाफारि जाबाय थादों जेराव माने मिटिं खालामो बेयावनो रायजो राजाफ्रा UPPनि वार्कार BJPनि वार्कार कंग्रेसनि आपनि गोबां माने वार्कारफ्रा दिनै BPF दोलोआव जयेन जागासिनो दं थारमाने नुहुरदों माने BPFनि अनगायै जेबो माने बिकल्प गैला BTCखौ उन्नयन खालामनांगौबा BPFनि बादै हाग्रामा महिलारिनि बादै रावबो हाया बेखौ दिनै फोरमान खालामदों आरो दिनै नुबाय आसाम एसेम्ब्लिया जोंनि क'क्राझारावसो जाहैदों कारना मा जादों जे BTC जानानै जोंनि क'क्राझारा बिराद डेभेलप जाबाय BTCआ डेभेलप जाबाय दिनै आसामनि 126 जन MLAफ्रा थांनानै बेयाव एसेम्ब्लि खुंहैनो हानाया बे मोनसे गौरब जोंनि थाखाय बे गौरब हाग्रामा महिलारिनि बे गौरब BTC बासिनि थाखाय गौरब जे जोङो आसामनि मोनसे एसेम्ब्लि खुंनानै हरनो हानाय मोनसे पजिशनाव फैबाय बिनिफ्रायनो बुजिनो हायो जे हाग्रामा महिलारिया थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनो जे डेभेलपमेन्ट मावना होबाय व्यक्ति मानसिफोरनो दिनै साख्रि बाख्रि होनो हाबाय लामा दालां उन्नयन खालामनो हाबाय शिक्षा अनुष्ठान बानायनो हाबाय दिनै बेफोरनिफ्राय बुजियो दिनै 4 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेखौ मावनो हायाखिसै देखायनो हायाखिसै बेनिखायनो दिनै बिकल्प लुगैफिनदों हाग्रामा नङाबा जेबो जाया ओंखायनो BPFखौ दिनै बयबो मोजां मोनदों जयेन जादों जेरावबो दिनै क'क्राझारावबो जयेन जादों बेयावबो जयेन जागोन हयथ' बहाबा गोबां जयनिं प्रग्राम दङ दिनैनि थारिखआव मानसिफोरनि जात थायो दल बागरा मानसिफोर थायो आरो सोरबा मोख्राफोर थायो नङा होमबा मोनसे मन्दिराव थांनो मोख्राफोर थायो हाग्रायावबो मोख्राफोर थायो बिसोर बास्लाय बुस्लाय खालामबाय थायो आरो मोख्राया मा होनदों जेब्लानाखि अखा बांखा हायो होमब्ला सानोनो बिथांमोना आंबो गाबोननिफ्राय न' बानायनोसै जेब्लानाखि सान्दुं दुङो होमबा बावलाङो थिग बेबादिनो माखासे नेताफोर दङ दिनैहाय मोनजाफुबाय थानाय समाव जेबो गोसोखाङा जेब्लानाखि गैला अभाब गैला जेब्लानाखि अभाबा ओंखारबाय बेफोरबादिनो बारला बुरला खालामबाय थाग्रा बे मोख्रा जातनि माखासे नेताफोर थायो दा बिनिनो माखासे नेताफोर दिनै बारलाय फैलाय खालामगासिनो दं हितेश बसुमतारी खेबसे दल सोलायखो PCDR आव थांबाय UPP आव थांबाय BPF आव फैफिनलायबाय दिनै BJP थांहां मा थांहां दिनै UPP आव थांफिनलायबाय दा बेफोरबायदि मोख्रा दालाय थु दालाय बारस्लायग्रा नङा होमबा बेबादि नेता आरो खाम्फा बरगयारिखौ बुंदो बिथाङा गावनि जायगायावनो बिथि गैया कुनु मते खेबसे देरहाबाय इलेक्शनाव 2010 आव 2005 आवथ' उइदाउट कन्टेस्ट देरहादों आरो कुनु इलेक्शनाव देरहाफेरनाय गैया कुनु MLA आव देरहाफेराखै कुनु MP आव देरहाफेराखै दा बिथाङा गावहानो जेबो बिथि गैया दिनै बिथांखौ लांनानै फेसेवहैनोसो नागिरदों प्रमद बर'आ दिनै बिथांनो टिकेट होनो जायगायानो गैया जाहैबाय दा बे क'क्राझाराव माखासे लिडारफोरखौ दिनै फन खालाम जयनिं खालामनो इयुथनि लिडारफोरखौ जयनिं खालामनो खायदा खालामबाय थायो थाखा फैसा जासियो नाथाय रावबो थाङाखै दाख्लै 17 जनसो मानसिफोर थांदोंमोन नायगाव प्राइमारिनि बिथांमोना फैफिनजोब्बाय दा बिथांमोना थगायनानै जाग्रा बे थगायनानै जाग्रा आखुनि माखासे नेताफोर दङ आरो बिसोर माब्लाबाबो रायजो राजाखौ बुरखायनो हाया रायजो राजा बिथांमोननि सायाव बिश्वास गैया गतिके बेबादि नेताफ्रा थांबाय थागोन जेबो खथि जाया सोब दलावनो थायो नेसनेल पार्टी रिजनेल पार्टी जेरावबो थायो बिदिया जेबो खथि जाया हितेश थांनायाव जेबो खथि जायाखै आरो दिनैहाय खाम्फा बरगयारि थांनायाव जोंहा बे 14 नम्बर जिथु समस्ति चिरां दुवार बे जोंहा रिकभार जानो गोरलै जासिगोन मानो होनबा रायजो राजा बेखौ सै खालामोन बिनि आसार खान्थि बिनि बेबहार बे जे 17 बोसोराव गावनि समस्तियाव जेबो उन्नयन खालामनो हायाखै बेखौ रायजो राजाफ्रा रागा जोंनानै दंमोन आरो मालाय गभर्नर बा सोरबा चिफ मिनिस्टारा बे प्रगंगखौ लाबोनांगौमोन जे सान्थि सुक्ति जानायनि उनाव दिनै बे मोनसे मन्दिरजों बानायनो हाबाय BTC एसेम्ब्लि बा बड'लेण्ड एसेम्ब्लिजों बानायनो हाबाय बेखौ प्रशंसा खालामनांगौआ सोरबा चिफ मिनिस्टारनि दायथ' गभर्नरनि दायथ'मोन नाथाय बेखौ बुङाखिसै आरो दिनै सान्थि सुक्तिनि बाथ्रा बुंबाय थादों सान्थि सुक्ति होनोबा
रन्जन दैमारिखौ लाफानानै जेसेबांनाखि एनडिपि जेल लिडार्सफोर दङ केडार्सफोर दङ बेखौ बख'नायासो माने मुल सान्तिनि माने सान्ति सुक्तिनि उद्देश्यआ बेसोमोन नङा होमबा आरो अर्थ'आ बेसो दा बेवहाय नोङो लिडारफ्रा गासिबो केडारफ्रा जेलाव थानानै सान्तिनि खोथा बुंबाय थाबा जागोन नामा दिनैबो केसा जोबाखै आरो इमप्लिमेन्टेसना जायाखै 1% दिनै जायाखै दिनै 1500 कोटि थाखा फैनांगौमोन बेबो फैयाखै स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेबो जायाखिसै दिनै माने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दिनै कच फेक्टरि बानायनांगौ दिनै माने ट्राइबेल इउनिभार्सिटि बानायनांगौमोन स्टेट गभर्नमेन्टआ भेटेनारि कलेज बानायना होनांगौमोन एग्रिकालचार कलेज बानायना होनांगौमोन बेफोर मोनसेबो जायाखिसै होमबा दिनै बोरै डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ बोरै बुंनो हानो बिथांमोना दा दिनै माने दुर्भाग्यजनक बियो दा बेवहाय एसेमब्लि खालामनायनि सिगां बेफोर खामानिखौ मावग्रोजोबनानै होनो हायोब्ला निस्सय गोजोननाय मोनगौमोन जों बिटिसि बासि हिसाबै आं सासे साधारन सुबुं जानानै आं बेखौ लुबैदोंमोन आरोखि एनडिपिनि जेल लिडारफ्रा गगोरोबा हामगौमोन नैबे पेकेजफ्रा जाबा हामगौमोन स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जाबा हामगौमोन नाथाय दिनै फोरोंगिरिफ्रा दिनै माने आन्दलन खालामनो गोनां जादों साथ्र' साथ्रिफ्रा आन्दलन खालामनो गोनां जादों दा बे दुर्भाग्यजनक जादों आरोखि